खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा रन्जन दैमारिखौ थाबैनो हगारफिननो थाखाय भारत आरो आसाम सरकारखौ खावलायदों। फोरमान ब्रह्म आरो तापस बसुमतारीमोननो बिटिसि खुंथाया मान बावदों। बर'फोरनो एसटि हिल्स होनायखौ गनाया KNLF-आ। प्रमद बर'आ इयुनाव बिटिसिनि चिफ जागोन बुंदों नबकुमार सरनिया। आरपि शर्माया कंग्रेसआव हाबहैसिगोन। आसाम एनआरसिनि डाटाखौ अनलाइनाव मोनफिनबाय। मणिपुराव नैथि मुलुग दावहानि बमा मोनदों। चीनआव कर'ना भाइरास सन्देरजानाया एसे खमायदों। दानिया आबुं रादाब। भारत सरकार आरो आसाम सरकारजों गोजोन सावरायनानै थामथि बर' गोरोबथानि रादायलायाव मुंसाइ होनाय NDFB-नि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय हगारफिननो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। थांनाय 27 जानुवारि खालि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO-जों जथायै भारत सरकार आरो आसाम सरकारनि रादाय बायदियै NDFB-आ गोजोननि गोरोबथा खानानै हाथियार गथायनायनि उनावबो रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव लांफिननाय आयदाया बर'फोरनि थाखाय मोनसे साननांगौ आयदा जादों आरो गोरोबथानि सायाव सोंलु जाखांहोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खावलायदों दि गोजोन हास्थायनानै हाथियार गथायनाय NDFB-नि दैदेनगिरिखौ थामथि गोरोबथानि रादाय आरो खान्थि बायदि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो हगारफिननांगौ। 2019 इं मायथाइयाव खुंजानाय UPSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर' फिसा IAS फोरमान ब्रह्म आरो IPS तापस बसुमतारीमोनखौ बिटिसि खुंथाया बरायदों आरो मान बावदों। सनिबारखालि क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियाव खुंनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिसि खुंथाया बरायना मान बावो आरो रांनि अनसुंथाइ महरै 3 लाख रांनि गांफा चेक गथायो। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय फोरमान ब्रह्मआ IAS आरो तापस बसुमतारीआ IPS महरै सायख'जादों। बिटिआर गोरोबथानि 8 नं दफानि जै कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स मान होनो सिगांनायखौ गोख्रों हेंथा होदों KNLF-आबो। बे बिथिङाव KNLF-नि गाहाय नेहाथारि टं टेरंआ बुंदों दि बर'आ मोनसे हारि, मोनसे हारिया मोनसेल' मान थानांगौ। बेनिखायनो हाजोआरि ओनसोलाव थानाय बर'फोरनोबो STP मानखौनो होनांगौ होननानै टं टेरंआ दाबि दैखांदों आरो कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरनो एसटि हिल्स होनो सिगांनायखौ गोख्रों हेंथा होदों। मख'नो गोनांदि बर'फोरनो एसटि हिल्स मान होनो सिगांनायखौ गोख्रों हेंथा होबोदों माखासे आफादफोराबो। हाग्रामा महिलारीखौ सावरायनानै आरो क'क्राझारनि MP नबकुमार सरनिया बुंदों दि हाग्रामा महिलारीया जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ गुलि बारुदजों बारहोनो नाजाब्लाबो गोहोआव फैनो हानाय नङा। प्रमद बर'आ इयुनाव बिटिसिनि चिफ जागोन। प्रमद बर'आ बावैसो राजखान्थियाव फैनानै UPPL-आव मुं थिसननायखौ बरायदों नब सरनिया। बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव मोन 30 मासि देरहानायनि आदब खायदा आरो प्लेनिंफोर थि खालामना थियारि जाखाबाय होननानैबो दाबि दैखांदों नब सरनिया। ओरैहाय बिटिआर गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव हिंसा जानाय नङा सानदोंमोन आरो बिटिसि बिसायख'थिनि सिगां उदालगुरियाव जानाय हिंसायारि जाथायखौ CBI नायबिजिरनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनायजों लोगोसे बिसायख'थियारि थासारिया दुंखावसिनदों आरो नोजोरथावनासिन जादों। तेजपुर लकसभानि आगुनि MP रामप्रसाद शर्माया साननैसोनि गेजेरावनो BJP नागारनानै कंग्रेसआव हाबहैसिगोन। आरपि शर्माया साननैसोनि गेजेराव कंग्रेसआव जइन जाहैसिगोनआ रोखा जाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आगुनि MP आरपि शर्माया बे समाव गोदान दिल्लीयाव दंहैयो आरो कंग्रेसनि हाइकमान्डखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि गोरखा हारिनि गोख्रों दैदेनगिरि BJP-नि गागि दैदेनगिरि आरपि शर्माया थांनाय 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव टिकेट मोनफिनैनि उननिफ्रायनो पार्टीनि हेंथायै खुद्रिनाया सोमजिखांदोंमोन। बावैसो सान सिगाङावसो अनलाइनाव दानजानाय आसाम एनआरसिनि जोबथा फारिलाइ आरो डाटाखौ अनलाइनाव मोनफिनबाय। गोदानै थिसनजानाय एनआरसिनि क'अर्डिनेटर हितेश देब शर्माया सनिबारखालि बेखौ फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 12 फेब्रुआरि खालिनिफ्रायनो एनआरसिनि अनलाइन डाटाखौ अफिसियेल वेबसाइटनिफ्रायबो दाननानै दोननाय जादोंमोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला एनआरसिजों गोरोबथा खालामनाय IT कम्पानि उइफ्र'आ मोननो गोनां 70 कौटि रांनि मोनैनि थाखाय बेबायदि खालामदोंमोन। आसामाव आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरखौ सिनायथिनाय आरो थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनायनि जुनै एनआरसि सोदांफिननाय खामानिखौ मावनाय जादोंमोन।
नैथि मुलुग दावहायाव बाहायनाय गिख्रंथाव आरो गोहोगोरा बमा मोनदों मणिपुराव। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला मणिपुरनि टेंनौपाल जिल्लायाव हा सिङाव फबना दोननाय थासारिनिफ्राय बै गोहोगोरा बमाखौ आसाम राइफलनि रैखाथि जवानफोरा बोखांनो हादों। बबेखानि बोखांनो हानाय नैथि मुलुग दावहानि बमाखौ शुक्रबारखालि आसाम राइफलआ डिफ्यूज खालामबाय होननानैबो मिथिनो हादों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गोसारनाया चीनआव एसे खमायदों। मोनसे समाव चीननि सुबुंफोरनाव कर'ना भाइरासआ सानफायावनो 3,000 निफ्राय 4,000 सिम सन्देरदोंमोनब्लाबो थांनाय सानथाम खमायनायनि रिपर्ट होदों। WHO नि डाटा खारिथि बायदियै बे सानथामसोआव कर'ना भाइरासनि गोसारनाया चीनआव 1,000 निबो गाहायाव फैदों। थानायनि सानखोआबो मोनसे समाव बारायनानै 250 सिम दावखोदोंमोनब्लाबो सा 100 नि गाहायाव फैफिनदों। थैनायनि अनजिमाया गासै सा 2,462 सिम बांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।